आंनि राजु इउटुब अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दायो जों रौता बेरायनो थांनो नागिरदों लोगोफोर। एसे अखा बोथोरबाबो लामाफोरबो जाहैया नै दानो लामाफोरखौ गायखाङाखैलै लोगोफोर, नै बहुद दंबावो गायनांगौ। इथिं थांबाय उदालगुरि। दायो थांगासिनो लोगोफोर रौता। दायोथ' बसफ्राथ' मोजां फैनाय नंला बारजों। दा दसे उनाव देखायनोसै लोगोफोर। मजाखा दिनै बोथोरा लोगोफोर, बेरायनोबो। अखा हाबायबो। टाउन बारा मानसि जायाखैलै दिनै। मोनायाखैना, मोनाबासो जायो। बबावबा हाबग्रोगोन? रिसार्ज सोना लाग्रोनि दायो। रिसार्ज सोनि लोगोफोर, रिसार्ज। जोब्बाय।